खुलुमबाय जतनो ताखु बुखु रनो सोशल मीडिया वो नुकमानी कायसा जागावो ओमपी दिगी बरै रक रं फ्रेजाखा बाक्सा सला रक बायहि ओमनो नुगै सनाय के बखा तंग थगलिया खाबो थैयो खार बोरियावो जों जरायफ्रनि सिमिनो नुगै फायबो सिनि बुंबारानि सोसाइटी वो जों सला बरै खरकसाते खरकसाना बरम रलायै पोखरिबो थांसानो तकुगलाय फायबो जराय दे सिखला सिखली दे कायजाक बरजाक अक्रा चाक्रा जतनो पुख्री कायसावो जतनो बसकांगो न तुकुगै फायलाय जावो हांग्राय नक्सारो गो बसरायफ्रनि सिमिनो सला बरै थांसाखे तंगै माइमि सुंलायै हर आइलायै हांग्राय पालायलाय जावो वाइसाकासे वासकमाया जे सिनि सोसाइटी वबो चला रक बरै रक न हायखे रंफ्रेनाय सालसाहि खरकसाते खरकसानो मकल हाया बाय नायमानि सिकरै आसक हायखे तंमानि सिनि सोसाइटी भाइखे आसक सोसाइटी हाया गै पैला पारा आलका पारानि बरक बायसा सिमा लायला के कोनो जागावो बै निजेनि बो साजक रक न लगे रय रहो बनो नि रक थान हाबा सिनि पाराव किसान नखार ओइ गलां थांलाय जारि आसक के बिसास सालाय जाव बसे तिनि नि सालो खरकसाते खरकसा सिनियानो तो बाचिररि सिनि जाक न सासे बिसास सालाय मालिया आसक हाय कन्डिशन सिनि सोसाइटी ताबक सफायजा आसक के रंफ्रेलाय माने सफ्रेलाय माने मेला केबो थांलायसिनाय आरो रंफ्रेलायसिनाय जे कोनो कायसा उत्सव ना केसि आरोसे थाङै थाङै हायके रंफ्रेलाय माने जों नुबै दं अमसिनि तिप्रासा सोसाइटी वो फाथारनि उहाया सफाय माने न जों जत्तनो बालबाक्साखे माका सलायसिनाय बाहायखे उ तंमुंनि जों यगै फायमानाय बनो मा साकथारलायसिनाय हंके उ तंमुं हायानि लगे लगे तै कायसा तंमुं हाया जे बोबाय बाक्सा न हाया बो हंके कम्युनिटी वाइज दफा वाइज अमुखलायले माने जे इ जमाटिया बरैनो देबर मासला रग्रं फ्रेला हाफु देबर मा बरैनो जमाटिया सला रग्रं फ्रेला हाफु रियां बरैनो देबर मासला रग्रं फ्रेला हाफु देबर मा बरैनो रियां सला रग्रं फ्रेला अमता के कम्युनिटी वाइज सालाय माने अमनो सनाय फारय चाया हैसि बाक्सा बरैनो सयतान सला रग्रं फ्रेला हा अमसिसों सावानि नांनाय उ सयतान सला रग नायतुगुई बरक न शास्ति मावानि नांनाय हैसि और कम्युनिटी वाइज सालायै कम्युनिटी बायते कैसा कम्युनिटी न हाया वासग्रवै खा खेलायै और के तोतिनि समाज बियांगले थांसिनायबा ना रंफ्रेलाय माने कमिलायसिनाय उल्टा खरकसाते खरकसानो नायस्रेलाय मानेसि फोरोंमानि खलाय बुसिजाक सुचिजाक रक तो बुसिउ अम हाया हि हायफानो लांफां सराय रक सिखला सप्रे साप्रे सराय रक न अमथायके सालांखे बरक सनाय बखा हाया वासगै पायो जे अ हायमा देबर मारक जमाटिया रन रंफ्रेला फायदि जोंबो देबर मारक रंफ्रेलायसिनाय रियां रक रंफ्रेला फायदि रियां रक न ए हायखे जों वासक लाय माने फायनाय अमना जों मा कासुनाय हानि बांगै पब्लिक रिप्रेजेंटेटिव रक पॉलिटिकल लीडरशिप तंनाय रक जरा मीडिया बाय कक सालायो जखन स्टेटमेंट रो नि रक अमथायके कयजावो हायके कोनो समय ता सालायजादि बरैनो खरकसा बरैनो गनै बरैनो बाक्सा सयतान सराय रक रंफ्रेला हा उ सयतान सराय रक न जों जोंनि समाजनि बातमा खलायनाय रंगै बरन पानिशमेन्ट मारनाय अमनो जों जोंनि स्टेटमेंट अंगानि बाता ओके आसक सलाबाय बरै बरम रलायै तरलाय माने जोंनि सोसाइटी व बरै रक न बेलाय के राइट्स दङ नगदे जाय माने सम्पत्ति गोबां बागलाय थानि रगबो जत जागानो बरै रगनि अधिकार जोंनि सोसाइटी व दङ हंके अमाय जागावो चलाबाय बरै खागलाया रैजिनि सोसाइटी व चलाबाय बरै खरकसाते खरकसानो बरम रलायै तरलाय माने सोसाइटी व तिनि उ रंफ्रेलाय माने तंमुं सनाय खे चालिया जोंनि चराय खनाय सिखला सिखली रकनो जों मा बुजबनाय जे अमति हाया जोंनि समाजनि जाते जों कारिबै रय रखमानाय जात अमनो जों मा साकथारलायनाय हैसि सोगनो कयनाय कम्युनिटी वाइज बो जमातिया फु बो देबरमा फु बो रुपिनी फु बो हाय फु बो साय फु हि सालाया वै जों बाहाय केसिनि सोसाइटी न डेभलप मा खलायनाय हायानि यक मानाय सुदु रंफ्रेलाय मानिया ड्रग्स बा आसक कबुल जाक जतनो ड्रग्स कबुल लायो ड्रग्स नि बाङै खगलायो अमलायो फालायो बरक न रंफ्रेलाया निव बो बेसिको हंके थुं पारे आसक मनाक मां तंमानि बो और कम्युनिटी वाइज सालाय ति मनाक ता खलायबाय सिदि जों जतनो सिनिमं कायसासि हंके उ कायसा सिनिमंगो बाक्सा बा सयतान तंनाय बाक्सा कहा तंनाय हंके उ सयतान रक जरा रंफ्रेनाय जरा ड्रग्स जानाय बाहाय माने बरक न जों बाहाय के फोरोङै नामानो जे जायानो पानिशमेन्ट मारुनाय ए पति हायके जोंनि सोसाइटी न बाहायके तैसा मोथांलाय मानो
bono machang sakthar thai hambai।